Bे गाखोदोलै गाखोदो आंनि ट्रेक्टराव बेरायहैनो थांदोनि प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव गाखोदोलै गाखोदो आंनि ट्रेक्टराव बेरायहैनो थांदोनि प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव गिबियाव गासिबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। दा थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बर' माहारिनि गेजेराव जेसेबांखिनि माने पलिटिकेल लिडारफोर दङ गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ गावबा गावनि पलिटिकेल पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय लोगोसे देरहासार जानो थाखाय गोबां रोखोमनि गोबां माने पलिटिकेल डायलग मारिनायखौ जों नुनो मोन्दों। बेनिनि गेजेराव माखासे लिडार्सफोरनि डायलगफोरखौ एखेबारे गनायथावनो हायै माखासे डायलगफोर जों नुनो मोन्दोंमोन। दा बैफोर माखासे डायलगफोरनि गेजेराव नैबे मोनसे डायलगखौ नोंथांमोना एसे खोनासंनानै लाग्रोदो। बिपिएफ बा इउपिपिएल सरकारखौ फोजोबनो हायोब्ला आं हाग्रामानि गारिनि सिगां बारसोमनानै थैगोन। आरोबाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा मा बाथ्रा बुंदोंमोन बेखौबो एसे खोनासंनानै ला। যোৱাবাৰ কিমান পালে আপোনালোকৰ মনত আছে কিমান পালে যোৱাবাৰ 17 ইয়াৰ পৰা 10টা গুচাই দিলে কিমানত যাব 7ত যাব সো তেনেকা কমি আহি আছে। ডাঙৰ শুভেচ্ছা জনাইছো আগ্ৰামা মহিলা ডাঙৰ কিন্তু খবৰ গ্ৰহণ কৰিব নোৱাৰিলে যাহাতে কান্দি কান্দি ঘৰত শুই নাথাকে মই এইটোৱে অনুৰোধ কৰিছো কান্দি কান্দি ঘৰত শুই নাথাকে মই এইটোৱে অনুৰোধ কৰিছো। आरोबाव लोगोसे मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव इएम मोननो हानाय दाउ बोरमा अमा डिपार्टमेन्टनि बिफाननि जोंहा राकेश ब्रह्म गोबाङानो माने दावखाजों रुजुनानै बाथ्रा बुङो गोबाङानो गोबां रोखोमनि माखासे माबाफोरजों रुजुनानै बाथ्रा बुंनाय जों नुनो मोनबाय थायो आरो जोंहा राकेश ब्रह्म आदानि गोबां रोखोमनि गोबां माने कमिक रलफोरखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थायो आरो बे दाखालि बावैसो राकेश ब्रह्म बिथाङा मा बुंदोंमोन बेखौबो एसे खोनासंनानै लादो। कालि दिनটো লৈ পেলাই বিৰাট টেনচন কাবাৰ 3 তাৰিখত प्रमद बर' ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ অকলে আৰু এইবাৰ বুৰঞ্জী হ'ব এইবাৰ ৰাকেশে লিখিব এইবাৰ বুৰঞ্জী লিখিব কাহানিও নোহোৱা সকলোতকৈ বেছি ভোট আৰু 3 তাৰিখত হাগ্ৰামা চৰকাৰ নহয় प्रमद बर' ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ হ'ব। হাগ্ৰামা ডাঙৰীয়াৰ 5-6টা যি এমচিএল জিকিব তেখেতসকলক আমাক দি দিব তেতিয়াহে আমি গম পাম হাগ্ৰামা সঁচাকৈ এই বিটিআৰ বাকী ৰাইজক ভাল পায়। জীৱনৰ হাগ্ৰামা ডাঙৰীয়া 3 তাৰিখত শপত গ্ৰহণ আমাৰ। थांनाय बिटिसि गभर्नमेन्टनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा गाव जाय मोननै बियाबाव बिजाथि जानानै दिनैयो गेलेलांदोंमोन इलेक्शन गेलेलांदोंमोन नङा होमबा दा दिनै मोननैबो समस्थियाव मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा जेनलांबाय। दा दिनैयो रायजो राजाफोरखौ जेरैबायदि अनसायनांगौ बेफोरबायदि अनसायनायमोनब्ला जानो हागौ मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा मोनसेबाबो बियाबाव दिनै देरहासार जानो हागौमोन। दिनै जों बर' माहारिनि बिखायाव पलिटिकेल खालामालासिनो थाग्रा गोबां बर' फिसाफोर दङ आरो पलिटिक्सजों सोमोन्दो गैयै बै गोबां बर' फिसाफोरा नायबाय थायो माबे मोनसे पलिटिकेल पार्टिनि सोरबायदि पलिटिकेल लिडारफ्रा माबायदि भावथिना दिन्थिगासिनो दङ रायजो राजानि सिगाङाव बेफोरबायदि माखासे नुथायफोरखौ नायबोगासिनो दङ। दा दिनैयो आं मोनसे बाथ्रा बुंगोन जायखिजाया पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल लिडारानो जायाथों मानो गावसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि दा दिन्थिनानै लाखा। दा जियानो जादोला मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय दफाफोरा थिनानै दोननाय समनि गेजेराव मावफुंजायाब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैनायनि बाथ्रा आरो थांनाय बिटिसि गभर्नमेन्टनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नुबायबो खोनाखाबायबो जे बे बाराव अर्थात 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बिपिएफ हानजाया देरहानानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ जुदि दानो हायोब्ला
अर्थात इउपिपिएल हानजाखौ जुदि फेजेननो हायोब्ला मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि गारियाव बारसोमनानै थैगोन होननानै दिनै बुंना लाबाय नायदो दा बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौथ' बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै नुदों खोनादों नङा होमबा दा दिनैयो गासैबो उल्था नङा होमबा दिनै जों नुदों थांनाय 2020 मायथाइयाव इउपिपिएल पार्टिया बिटिआरनि ओरैबायदि मोनसे दोहौनि गेजेरजोंब्लाबो मोन 12ताल' सीट बिसोरो देरहासार जानो हादोंमोन लोगोसे बे थांनाय 2020 मायथाइयाव बिजेपिआ गासै 9टा सीटखौ बिसोर देरहासार खालामनानै लानो हादोंमोन आरो बै समाव मानगोनां प्रमद बर' बिथांमोना बिजेपि आरो मामोन बेयो जिएसपि कंग्रेस बायदिसिना आदार्स पार्टिफोरखौ जथायै लानानै एलायन्सआव थानानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायलांबाय आरो माबायदि सालायदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोनानो नुदोंबो माखासे गोबां बाथ्राफोरखौ फोरमानबो नुदों नङा होमबा दा जियानो जादोला बे थांनाय बाराव 12टा सीटखौ देरहासार खालामनानै लानो हादोंमोन इउपिपिएल पार्टिया आरो बे 5 बोसोराव रायजो राजाफोरनि गेजेराव जेरैबायदि रायजो राजाफोरजों सोमोन्दो लाखिनानै कानेक्टिं जि मोनसे सोमोन्दो बेखौ जुदि मोजाङै मोजां लाखिनानै पलिटिकेल रुलिं खालामबोनायमोनब्ला निश्चय 12टानिफ्राय बांसिन सीटखौ मानगोनां प्रमद बर' बिथांमोना देरहासार खालामनानै लानो हागौमोन दिनै गावबागाव क्रेडिटनि थाखाय नंथारै बाथ्राखौ जाथावथारै बाथ्राखौ जों जुदि फोस्रावलांबाय थायोब्ला जोंनि बे इयुन जेनेरेशननि माइन्डआ माबायदि जाहैगोन फैबाय थानाय इयुन जेनेरेशननि स्टेजआ बबे लामाजों थांगोन बेखौबो एक्चुअलि जों साननो रोंनांगोन दा गावनिखौल' नायोबा मा जानो नों दिनै 1000 कोटिनि नों मानसि जाबाय नों दिनै लाक्जारि लाइफ स्टाइलनि नों सासे मानसि जानो हाबाय नों माबोरै हाखो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा थानायनि थाखाय जों बेखिनि सुबिदाखौ नोङो लानो हादों बा नों मोननो हादों गाबोन जुदि बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा बे बुहुमनिफ्राय जुदि सिलिंखार जालांजोबोबा नों हारसिं बर'नि सिनायथिखौ लानानै नों हारसिं बर'नि महर मुस्रिखौ लानानै नोङो दादागिरि खालामनानै बे बुहुमाव थांनानै थानो हागोन ना मालाबाबो हाया बेखायनो फार्स्ट अफ अल साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ माहारिनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ जोङो सन्मान होनांगोन जों गावजों गाव अनलायनांगोन गोरोन्थिया बयनाबो जायो थिगानो दं नाथाय पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनो लोरबां गोसोनि लोरबां आखुनि गावनिया मोनहास'वा मोनबानो बर' माहारिनि बेसेनखौ गावनि मोननांगौनि थाखाय आन्दोआव फालांगि खालामग्रा दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोना पलिटिकेल प्लेटफर्माव दिनै एन्ट्रि मारिफैदों जोबोद जों वेलकाम खालामदों नाथाय गावसोरनि माखासे पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामनो थाखाय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिनि माखासे गोख्रों दैदेनगिरिफोरखौ बिसोरो लाफानानै दिनै हेफाजाब बिदों दिनै लाफादों हेफाजाबबो होदों नाथाय बे समाव मोनसे सोंथि बेरखांदों आरो बे सोंथिया बर' माहारिनि बिखायाव गोदान मोनसे जारिमिन जानानै थालांबाय जे मोनसे हारिनि माहारियारि आफाद बायदिया थोंजोङै मोनसे पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट होनानैब्लाबो बै पार्टिया जेरैबायदि सीट लानानै देरहासार जानानै दिनै सीट मोननांगौमोन बेफोरबायदि सीटखौ बिसोरो मोननो हादिया बेवहाय जोबोद सोमोनांथाव जादों लोगोसे बे 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों जों मोनसे बाथ्राखौ नुनो मोनबावदों जे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ माखासे दाब बर' गामिफोराव जिथु सांग्रांथि मेल लादोंमोन बै सांग्रांथि मेल लानायखौ थांनानै मेल खालामहैनो बन्द' खालामनाय बयकट खालामनाय बायदि माखासे प्रस्तान मारिनाय जों नुनो मोनदों दा बेफोरबायदि माखासे नुथायफोरखौ जों नुफेराखैमोन दा बेफोरबायदि माखासे नुथाया बे 2025 मायथाइयाव बर' हारिनि बिखायाव मोनसे गोदान जारिमिन जानानै थांबाय दा बेफोरबायदि माखासे जालांनाय जाथायनि जा नुथायफोर बेफोरबायदि नुथायखौ जों नुगोन होननानै सिमाङावबो सानाखैमोन नाथाय जों नुनो मोनबाय मानि थाखाय आंनि मोनदांथिनायाव बेनो जे माहारियारि आफादफोरनि माखासे गोख्रों दैदेनगिरिफ्रा सोरबा पलिटिकेल लिडारनि सामसागिरि जानानै मायबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि येस मेन जानानै ललिपप जानानै दिनैयो पलिटिक्सनि खामानिफोरखौ दिनै बिसोरो मावनानै हैगासिनो दङ जायनि थाखाय दिनैयो बै माहारियारि आफादफोरनि साफा सानै दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनै माहारियारि आफादफोर बायदिखौनो दिनै बर' फिसाफ्रानो दाब माखासे जायगाफ्राव दिनैयो हाबनो होआखै अब्ला दिनैयो जोङो मोनसे बाथ्राखौ बुंनो हागोन ना हाया जे सोरबायदि माहारियारि आफादनि बिबानाव थानाय बिबानगिरिफोरनि थाखाय बेफोरबायदि मोनसे जाथावथारै नुथायखौ जों नुनो मोनदों आरो बैफोर बिबानगिरिफोरखौ जोङो फोरमान मोनदोंब्ला जों जुदि मोनदांथि हरबायब्ला
बै माखासे माहारियारि आफादाव थानाय बिबानगिरिफोरखौ जों बै माहारियारि आफादनि बिबाननिफ्राय बोख्लायनांगौना नङा मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन। दिनै बर' माहारिनि बिखायाव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ लानानैसो मोनफा मोनफा माहारियारि आफाद जादों आरो जोनोम मोनदों। बेखायनो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बुंनो हानायनि मोन्थाय दङ। दिनै जों गोबां रोखोमनि गोबां जाथाय नुथायफोरखौ जों नुलांबाय। दिनै माहारियारि आफादनि बिबानाव थानानै जाय समाव जेरैबायदि बाथ्रा बुंनांगौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ जों थांनाय 5 बोसोरनिफ्राय बांसिनहाय लोरबां जाबोनायखौ जों नुनो मोन्दों। जायनि थाखाय बर' माहारिनि बिखायाव दिनैनि बे समसिमहालागै गोबां रोखोमनि गोबां थाखोनि गुलाय गुजाय गाज्रि बारहावा बारनायखौ जों बांसिननिफ्राय बांसिन नुनो मोनगासिनो दङ। जोङो सोलायनांगौ, चेन्ज जानांगौ। आंथ' लुबैयो बर' माहारिनि बिखायाव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ BPFनि जानानै UPPनि जानानै बा बबेबा मोनसे आदार्स पलिटिकेल पार्टिनि जानानै बाथ्रा बुंनांगौनि जेबो दरखार गैया। आरो सैथो माखासे बाथ्रानि एगेन्स्टआव सोरबा जुदि जाथावथारै अबजेक्सन हमनो फैयोब्ला एसे गावखौनो गाव गोथौ गोसोजों साननानै एसे सुद्रायनानै लानो नाजाग्रो। नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन? गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।